लोगोफोर वक्फ होनगोन ना वकफ होनगोन नोंथांमोना उच्चारणखौ गाव थियारि खालामना लाबानो जाबाय डेट मिन्स ओरैबायदि मोनसे दान जाय दाना इसोरनिनो मुङाव आल्लाहनि मुङाव स' इसोरनि मुङाव बा आल्लाहनि मुङाव इसोरथ' ना आल्लाहनि मुङाव होनाय दान आरो बे दानखौ माने रावबो फाननोबो हाया सोरनोबा दानबो होफिननो नोंथाङा स' बे जाबाय मा आल्लाहनि मुङाव बे मोनसे एराबिक सोदोब वक्फ बुंनो थाङोबा बे दान बा थाथ'नाय दसे सम नेथ'नाय बेबायदि मिनिं जानो हागौ डिक्सनारि मिनिङा नाथाय बेखौ दान होननानै जों बुंनो हागोन आरो वकफ बा वक्फ जि बिलथ' नंला एक्ट जाबाय एक्ट 2024आवनो बेखौ लन्च खालामदोंमोन एमेन्डमेन्ट बिल खिन्थु बे नाथाय बे जाफुंबाय मा 2025 मायथाइयाव 2 एप्रिल खालि लकसभायाव बे बिला पास जायो 288 232 आरो नेक्स्ट डे खालि जायो निश्चय 128 आरो 95 एसेबां भट लानानै देरहायो राज्य सभायाव माने आपार हाउसआव 125 लानानै देरहायो नङा होमबा स' बे बिला मा जाबाय एक्ट जाबाय स' बे बिलनि सोमोन्दै आं गोबां फरायना नायदों बबेखानि बेखौ ए टु जेड फरायनायाखै बिनि मोनसे मोननै बिथिंखौल' नायदों आरो माखासे बिनि अनगायैबो गुबुन गुबुन रोखोमै आंनि इनफरमेसनखौ लादों माने आयेन कानुनफोरनि सायाव बांद्राय नलेज गैया बेबायदि एक्ट जायखौ एक्ट होनना बुङो ल' होनना बुङो बै ल'फोरनि सायाव बांद्राय नलेज गैया नालाय माने फरायनोबो गोसो जाया नाथाय जा एसे एला मिथिदों बेखौ आङो नट डाउन खालामना लादों बहियाव लिरना लादों आरो बेखौनो आं नोंथांमोननो खिन्थानो नाजागोन जे बे एक्टनि सोमोन्दैथ' नोंथांमोननो खिन्थानाय जानाय नङा नाथाय बेयो सिगाङाव मामोन बेहाय मा बुस्थु दंमोन जाय माने साननानै नायबा जोबोर गोमोथाव आरो मोनसे हादरनि थाखाय बे खैफोद गोनां बेखौल' नोंथांमोननो खिन्थानो नागिरगोन बे जि वकफ माने जायखौ इंराज सरकारनि समावनो 1913 बेखौ दादोंमोन बुंनो थाङोबा 1913 बेनि उनाव 1923 माबा मोनसे खालामदों बेनि उनाव भारतआ उदांस्रि जानायनि उनाव 1954 नि गेजेराव बि एक्टखौ बानायदों आरो बेनि उनाव 1964 माबा मोनसे जादों माबा मोनसे सरकारि बिभागै बेहाय जानो हागौ बे बर्डआ निश्चय 1964 जादोंबो जानो हागौ बिनि उनाव 1995 बेखौ एमेन्डमेन्ट खालामदों 1995 लागै थिग थागानो दंमोन जेब्ला 2013 फैबाय ना मनमोहन सिंहनि जे सरकार बै समावथ' पि.भि. नरसिंहरावमोन जोंनि प्राइम मिनिस्टारा आरो बै समाव मामोन डक्टर मनमोहन सिंह 2014 मायथाइयावथ' नरेन्द्र मदि फैबाय नाथाय 2013 मायथाइयाव डक्टर मनमोहन सिंहमोन जोंनि प्राइम मिनिस्टारा स' मनमोहन सिंहनि समाव मा जाबाय ओरैबायदि पावार होबाय मा पावार होदों बेखौनो आं नोंथांमोननो खिन्थागोन बांद्राय ए टु जेड बेनि सिङाव हाबनो हाया माने बेखौ फरायनो धैर्य जायाखै इमान गोलाव आयेननि बाथ्राफोरा बहुत गोलाव ना बहुत इयाव दफा दङ बै माखासे दफाखौ माने फरायना नोंथांमोननो खिन्थानो हानाय आंनियाव धैर्य गैया नाथाय बेवहाय मा प्रावधान माखासे दङ मा माखासे दफा दङ बैफोरनि मा दफाया सबसे खतरनाक गिलु-बालुमोन बेखौसो आं नोंथांमोननो खिन्थागोन दासिम जोंनि इन्डियायाव 32टा बेबायदि स्टेट आरो इउनियन टेरिटरियाव मा दङ वकफ बोर्ड दं जोंनि आसामावबो दङ आरो सेन्ट्रेल बोर्डबो मोनसे दं बेबायदि सेन्ट्रेल बोर्ड बे बोर्डआव सासे सार्भेयार थायो माने सार्भे खालामग्रा सुबुं थायो बै सार्भे खालामनाय सुबुङा जुदि बुङोबा बे हाया वक्फनि बे हाया वकफ बोर्डनि वकफ होनगोन ना वक्फ होनगोन वक्फ बोर्डनि वक्फ उच्चारणानो बहुत टाफ वक्फ बा वकफ बै वक्फ बोर्डनि जुदि होनोबा मा जागोन बे बोर्डनि जानो हागौ आरो बै जाय सुबुंनि हामोन आसलि मालिक होनना साननानै दंबा मालिकमोन बै बिगोमाया माब्लाबाबो कर्टआव थांनानै बेखौ क्लेम खालामनो हानाय नङा जे वक्फ बोर्डआ बे हाखौ आंनि हाखौ गावसोरनि होननानै लादों बोर्डनि होननानै लादों कारण बेबायदि प्रावधानानो गैया जे बेखौ जाय क्लेम खालामो बै क्लेम खालामनायखौ मा नोंथाङा चेलेन्ज खालामनो हाया कर्टआव स' ओरैबायदि मोनसे बिभाग बेयो जाय बिभागाव जोंनि सुप्रिम कर्ट बा कर्ट सिस्टेमा जेबो माने जायखौ जुडिसियारि होनना बुङोना बे जेबो पावारानो गैया बेवहाय स' एक्सट्रायै पेरेलेलि मोनसे बोर्ड बादि जादों आरो पेरेलेल मोनसे सरकार बादिसो होनना बुंनांगोन आरो बेखौ मालायनि हाखौ मालायनि सम्पतिखौ माने सेनायनि मोनसे सिस्टेमसो होनना बुंनांगोन आरो बेखौ बे बोर्डआव सोरनिबा सम्पति लानायनि सम्पतिया मुभेबलबो जानो हागौ आरो मुभेबल नङैबो जानो हागौ
माने मबेबुला बायदिसिना जेरै सना रुपा रां रुपा जानो हागौ बायदिसिना मुवा बेसाद दान होनाय जानो हागौ नाथाय मबेबल नङै बेसादाव मा गोलैगोन जेरै न' गोलैगोन बिल्डिं गोलैगोन हाया गोलैगोन स' बेबायदि टाइपनि प्रपार्टिसफोरा मा गोलैगोन आरो बेवहाय स' बे बर्डआ बेबायदि हाखौ बा मुवा बेसादखौ लानायनि मोनथाम रोखोमनि वेस दङ बे मोनथाम वेसनि मोनसेया जाहैबाय मा सोरबा सुबुङा जुदि बेखौ दान होयोबा बबनि थाखाय बा बक्स हिसाबै जुदि दान होयोबा बे मोनसेया जाबाय आरो गुबुन मोनसेया जाहैबाय जुदि बबेबा जायगायाव जुदि मुसलमान सुबुंफोरा गोबां बोसोरनिफ्राय थाबबाय थादो जे बै हायाव माने गुबुन हारिनि गुबुन धोरोमारि सुबुंफोरा जेन थायाखै आरो जेनेबा बिसोर धोरोमारि सुबुंफोरा जुदि गोबां बोसोर थाबोदोंबा बैखौबो बिसोर मा खालामनो हागोन क्लेम खालामनो हायो आरो बहुद दङ आं मेन पइन्टखौ खिन्थादों आरो मोनसेया जाहैबाय मा जुदि बबेबा जायगाखौ सार्भे खालामनानै बर्डनि सार्भेयारा जुदि बुङोबा जे बे बक्सनि अब्ला बैबो मा जागोन बिसोरनि जागोन स' बेबादि सिस्टेमै बिसोरो माने माखासे हा सम्पतिफोरखौ लाबोगासिनो थादों आरो बबेखानि बे आयेनखौ मुस्लिमफोरनि हानि संरैखाथि होनो थाखाय बानायनाय जादोंमोन नाथाय बेवहाय जेब्ला 2013 मायथाइयाव पावार होनाय लोगो लोगो मा जाबाय बेयो रैखाथि होनायनि सोलाय बे मा मन'ग्लाबनायनि महर लायो आरो बे आयेननि थ्रुयै मा मन'ग्लाबनायासो स्टार्टिं जादों आरो थांनाय 2013 निफ्राय 2025 सिम जेसेखिनि सम्पति बारायदो माने बिनि थांनाय गायसनजेननायनिफ्राय 1995 निफ्राय लानानै आप टु 2013 सिम बेखिनि समाव माने जि सम्पति बारायनायनि जि स्पिड बिनिख्रुइ बहुत गुन बारा जाना थादों आरो बै 10-12 बोसोरावनो आरो अब्ला साननानै नायदो बेवहाय मा लुपसल दङ जायनि थाखाय बे सम्पतिया एसेबां बांदों आरो जेसेबांखिनि सम्पति बांदों बिनिफ्राय जि जेनेरेट जानांगौमोन रेभिनिउ जेनेरेट जानांगौमोन बै जेनेरेशना प्राय 12,000 crore जानांगौमोन इयारलि एनुवेलि नाथाय बेनिफ्राय फैदों 160+ crore जेनेरेट जाबाय थादों स' अब्ला बै हाफोरखौ मा खालामदों स्कुल कलेज माखासे इन्स्टिटिउसन गायसननायावबो बेयो बांद्राय बेबहार जायाखै अब्ला बैहाय मा रोखोमनि खैसार सोलिदों एसेबां कौटि जेनेरेट जानांगोन मा थिक जेनेरेट जानानै बियो सोरनिबा पकेटाव हाबहैबाय थादों खोमा स' जि बर्ड बे बर्डआ बुंनो थाङोबा मोनसे धोरोमनि आफाद नङा बे बुंनो थाङोबा बे मोनसे आसलते मोनसे इन्स्टिटिउसन बादिसो बुस्थु मोनसे संस्थासो बियो बे संस्थायाव माने गोबां बिथिं बिजिरना नायबा बियो माने धोरोमजों डाइरेक्ट लोब्बायानो गैया स' माने आल्लाहनि मुङाव हा लानायल'सो आरो बे बाखि जेबो नङा बे बर्डनि मोनसे आयेन बादि मा हमना ला बबेबा जायगाखौ गोथै फबग्रा जायगा हिसाबै माने लाबाय आरो अब्ला मा जागोन बिनि खाथि खाला जि नांजाबफानाय जि हा दखरना बैसोरखौबो बिसोर क्लेम खालामनो हायो जे बे हाया बिसोरनि बर्डनि आरो बै जि हानि बिगोमाना बै हानि बिगोमाया बुंनो हाया जे बे हाया नोंसोरनि नङा आरो कर्टआव थांनाथ' क्लेम खालामनो हाखाया स' नोंथांमोना सानना नाय हिन्दुफोरनि जि बेबायदि बर्ड दंना बै बर्डफोरनि बेलायाव मा कमप्लिटलि डेम'क्रेटिक बैहाय माबा मोनसे जुदि जेंना जायोबा हाइ कर्ट सुप्रिम कर्ट गासैयावबो नोंथाङा मा खालामनो हायो बेखौ चेलेन्ज खालामनो हायो नाथाय बर्डआ जुदि बबेबा हा दखरखौ जुदि गावसोरनि होननानै लायोबाना बेखौ नोंथाङा कर्टआव थांनानै क्लेम खालामनो हाया बेबायदि अपसन गैया बे आयेनाव स' आसरित स' बे माने जोंनि डेम'क्रेटिक कान्ट्रियावनो मोनसे आनडेम'क्रेटिक मोनसे सिस्टेम बेयो स' कंग्रेस सरकारा बेखौ बानायना थांदों आरो माने सोर लिडारा बानायना थांदों मिथिया आरो मनमोहन सिंनि समावथ' बे बांसिन पावारखौ होनाय जादों इनफाइनाइट पावारखौ होनाय जादों आरो स' नोंथाङा मिथिनानै आसरित जागोन बाथ्राखौ जे मा ओरैबायदि 1995 नि जे एमेन्डमेन्ट बादिब्ला जुदि बर्डआ सानो बे हाया बर्डनि अब्ला बेखौ प्रुफ खालामनाया बिगोमानिसो बे हायादि बर्डनि मानो नङा बेखौ प्रुफ होनाया जाबाय बे हानि बिगोमानिसो स' बर्डआ बेखौ प्रुफ खालामनो गोनांथि गैया जे बे हाया जोंनि नंगौ बा नङा बेबायदि प्रुफ खालामनो गोनांथि गैया बिसोर जास्ट क्लेम खालामो आरो दलद जिरायनानै था बाखि नोंथाङा जेरैहाय प्रुफ खालामनानै होनो हानांगोन आरो जोबनायाव प्रुफ होसेयावबो जुदि बिसोर गनायाबा बेखौबो हाइकर्ट सुप्रिम कर्टआ जेबो खालामनो हाया स' मोनसे डिसबेलेन्स मोनसे सिस्टेम आरो बे बाथ्राया नोंगो बे बर्डआ प्राइभेट सम्पतिखौ चेलेन्ज खालामनाया जे बे जोंनि होननानै नाथाय बे बाथ्रायाबो नोंगो जे नोंथांनि सम्पतिया जे प्राइभेट बेखौ प्रुफ खालामनाया नोंनि खामानि डकुमेन्ट्सखौ दिन्थिनाया नोंथांनि खामानि जों बयबो मिथिगौ जोंनि इन्डियायाव माखासे मानसिफोरा प्रपार डकुमेन्ट्स गैया स' बांसिन मानसियानो जिहेतु कंग्रेसनि समाव प्रपार डकुमेन्ट्स गैया अब्ला बै समाव मा जागोन बै मानसिफोरा मा जागोन बै सम्पतिया जे आंनि मार होनना प्रुफ मा होनना देखायगोन मा होनना दिन्थिगोन स' बिनि थाखायनो बे डिसएडभान्टेज बे मोनसे दुर्बल पइन्टखौ लानानै बर्डआ गोबां हाखौ गावसोरनि बादियै मा लादों आरो गावसोरनि खालामना लादों एनक्रचमेन्ट जायखौ जों बुंनो हायो आरो एनक्रच खालामनानै लाजोबदों आरो
नोंथाङा सानना नाय जे बबेबा हाखौ बे हाया जोंनि होनबाय बे हाया जोंनि मानो जोंनि माबोरै जोंनि बेखौ प्रुफ होनो थाखाय बर्डआ जेबो गोनांथि गैया नाथाय जाय मानसिनिमोन बे हाया बै मानसिया प्रुफ खालामनो नाजानांगोन प्रुफ खालामनाय बिनि खामानि खिन्थु बे कर्टआवबो थांनाया हाइ कर्टआवबो थांनाया सुप्रिम कर्टआव थांनाया जेबो कर्टआवनो थांनाया बै मानसिया मा खालामनांगोन डकुमेन्टनि थ्रुयै प्रुफ खालामनाया बिनि खामानि आरो हायाबा बे हाया वक्फ बर्डनि जाबाय बेवहाय कर्टआबो जेबो बुंनो फैया सरकाराबो जेबो बुंनो फैया स' माबायदि आयेन वक्फ एक्ट 1995 सेक्सन 3R बादिब्ला जुदि बबेबा सम्पति माबा थांखिनि थाखाय मुस्लिम ल' बादियै पवित्र डेट मिन्स गोथार धार्मिक डेट मिन्स धोरोमारि चेरिटेबल मोजांनि थाखाय आरो गुबुननि बयनिबो पाब्लिकनि मोजांनि थाखाय सानोब्ला बै सम्पतिया वक्फनि जागोन ना साननाय जागोन स' मा टाइपनि नोंथांमोना सानना नाय जे सोरबा बबेबा सोरनिबा सम्पतिखौनो वक्फ बर्डनि होननानै सानोबा बा वक्फ होननानै जुदि सानोबानो बे बिसोरनि सम्पति जायो बे माबोरै जानो हायो आरो बे जे 1995 नि जे एमेन्डमेन्ट बेहाय मोनसे आर्टिकल 40 दङ बै आर्टिकल 40 बादियै मा हाया सोरनि बेखौ सासे जि सार्भे खालामग्रा सुबुं थायोना सासे नङा बारा थागोन सार्भे खालामग्रा सुबुं थायोना बै सार्भे खालामग्रा सुबुङा जुदि बुङोबा बे हाया वक्फनि अब्ला बिसोरनि जानो हायो आरो हाया आरो 2013 नि बाथ्राथ' नोंथांमोना एसे सिगां बुंखाबाय जे 2013 आव इनफाइनाइट पावार होननाय जादों आरो बे इनफाइनाइट पावारनि थाखायनो दिनै सम्पतिया बांगासिनो थादों 2013 आव जि एमेन्डमेन्ट जादों ना 2013 मायथाइयाव जि एमेन्डमेन्ट जादों बे वक्फ जि एक्ट 2013 मायथाइयाव जि एमेन्डमेन्ट जादों बेबादिब्ला जुदि नोंनि सम्पतिखौ वक्फआ बुङोबा बे जोंनिसो वक्फ होननानै जुदि बुङोबा नोंथाङा कर्टआव थांनो हाला कर्टआव थांनानै जेबो जाखाला आरो नोंथाङा बेखौ चेलेन्जखौनो खालामनो हाखाला नोङो मा खालामनांगोन बिसोरनियावनो मोनसे ट्रिब्युनेल दङ ना वक्फ ट्रिब्युनेल होननाय बेवहाय आपिल खालामनांगोन आरो बिसोरनि बिसारा बे नायबिजिरनाया जुदि नोंनि हेंथायै फैयोबा नों बेखौ चेलेन्ज खालामनो हाफिनला कर्टआवबो बेयो बे सम्पतिया बिसोरनो जासिगोन आरो नोङो बेखौ हगारनानै होनांगोन वक्फ जि ट्रिब्युनेल बेहायनो मोनसे बिसार खालामग्रा मोनसे खुंथाय मोनसे पार्ट दङ वक्फ ट्रिब्युनेल बेवहाय नोंथाङा एप्लाइ खालामनो हागोन सोंनो हागोन बिसार खालामनो बुंनो हागोन नाथाय बेवहाय जुदि बिसारा नोंथांनि हेंथायै फैयोबा नों गैला आरो वक्फ एक्ट सेक्सन 85 मोनसे पार्ट दङ सेक्सन 85 बे एक्टनि मोनसे सेक्सन 85 दङ माने 2013 नि उनाव फैनाय बे निश्चय बेबादिब्ला जि ट्रिब्युनेल दङ वक्फ ट्रिब्युनेल बे ट्रिब्युनेला जि राय होयो ना जि बिसार खालामनानै जि फाइनाल जि मोनसे डिसिसन होयोना बेखौ हाइ कर्ट सुप्रिम कर्टआव चेलेन्ज खालामनो हाया क्या बात है नोंथाङा बे बाथ्राखौ गोसोआव लाखि दिनैसिम बे बर्डआ 9.4 लाख एकर हा दं गासै इन्डियायाव नोंथाङा गोसोआव लाखि जोंनि इन्डियायाव ट्रेन बिभाग बा रेल बिभाग बै रेल बिभागा बयनिख्रुइ बांसिन हा दं प्राय 30 निफ्राय 33 लाख एकर निश्चय बिनि उनाव जोंनि जि डिफेन्स रिलेटेड बिसोरनो बेसेबां दङ प्राय 17 सामथिं बेबायदि लाख एकर दङ आरो बिनि उनावनो वक्फ बर्डआ दङ 9.4 लाख एकर बेसेबां हा दं स' इन्डियायाव बेबायदि इन्स्टिटिउसन बा बबेबा संस्थाखौनो आं बुंबाय बै संस्थाफोराव 3 नाम्बारावनो दङ बै जोंनि इन्डियायाव स' मोनसे हिसाब खालामनाय बादिब्ला बेयाव जेसेबांखिनि हा दंना बेवहाय माने एनुवेलि 12,000 crore जेनेरेट जानांगौमोन नाथाय जेनेरेट जायो 163 जानो हागौ बेनिख्रुइ बांसिन जायो नाथाय माखासेखौ ग्लब जालाङो आरो बेबायदि स' थुलमुल बाथ्राया ओरैबायदि जि वक्फ बर्ड ना बे आयेन बे जि वक्फ बर्ड बे जाय आयेनजों बे बर्डखौ दादों माने वक्फ एक्ट जि 1995 2013 आरो बिनि उनाव मा दा जि एमेन्डमेन्ट जादों बेथ' जुदा जाबाय बेहाय माखासे बेबायदि गोरोन्थिफोरखौ फोसाबदों जाय गोरोन्थिखौ आं नोंथांमोननो खिन्थादों ना बै गोरोन्थि माखासेखौनो फोसाबनाय थांगोन आरो बेवहाय जि सुप्रिम कर्ट हाइ कर्टआव जि चेलेन्ज खालामनो हायो बेफोरखौ गैया खालामगोन आरो जि माखासे माने गासै इन्डियायाव बे बिलनि हेंथायै बा बे एक्टनि हेंथायै जि माखासे जि कर्टआव माखासे एप्लाइ खालामनाय दङ ना केस एप्लाइ खालामनाय बैफोरखौ मा खालामगोन बे जि एमेन्डमेन्ट जाबायना दानियाबो बिसोर गासैखौबो बिसार खालामनो हासिगोन आरो सिगांथ' मा खालामदोंमोन बे एक्टनि थाखायनो एप्लाइ खालामदोंबाबो बेखौ माने कर्टआबो जेबो माने बिसार खालामनो हायामोन दा हासिगोन आरो जेसेबांखिनि एप्लाइ खालामना दङ आरो नोंथांमोना गोसोआव लाखि बे बर्डआ मा खालामो खायसे हिस्टरिकेल मनुमेन्ट्स थानाय जायगाखौबो गावसोरनि होननानै लायोमोन आरो खायसे ट्राइबेल एरियानि हाफोरखौबो गावसोरनि होननानै लानो हादोंमोन सेनानै लादोंमोन नाथाय ट्राइबेल शिडिउल ट्राइब जि जायगायाव दङ बै शिडिउल ट्राइबफोरनि बा जायफोरखौ जनजाति होनना बुङो
बै जनजातिफोरनि हाखौ सेनायनि मोन्थाया बेबाराव गोमाबाय आरो जायफोर हिस्टरिकेल मनुमेन्ट्स बै जायगाफोरखौ जि गावसोरनि ना लानाय बेखौबो माने बे गोदान एमेन्डमेन्ट जानाय जि आयेन बेबादि मा स्टप जाबाय आरो गोबां बाथ्रा दङ आं बेनि सायाव बांद्राय बुंनो गोसो गैया बेखौ आं फरायदों बहुत फरायनानै नायदों नाथाय माने आयेननि फारसे एसेबां माने इन्ट्रेस्ट गैया आङो बेनिखायनो बेखौ आं फरायदोंबाबो इमान माने नोंथांमोना खिन्थाला नोंथांमोना बेखौ नायबानो जाबाय PDF डाउनलड खालामनानै फराय बेखौ इंराजियाव जुदि बुजिया नोंथांमोना हिन्दीयाव ट्रान्सलेट खालाम असमियाव ट्रान्सलेट खालाम बर'आव ट्रान्सलेट खालामनानै फरायबानो जाबाय नोंथांमोना स' नोंथांमोना गोसो लाखि जोंनि इन्डियायाव मोनसे एक्सट्रा माने मोनसे खुंथाय सोलिना दङ आरो माने बिसोरखौ हाइ कर्ट सुप्रिम कर्टआव चेलेन्ज खालामनाया स' डेम'क्रेटिक कान्ट्रियाव कंग्रेसआ माबायदि आयेन बानायना गालांदों नोंथांमोना माने मिथिनानै थारैनो आसरित जाबाय आरो बेहाय एमेन्डमेन्ट जानायनि उनाव गोबां बिथिङा दा मा जासिगोन मोजां जासिगोन नाथाय बेखौ मोनसे जोंनि कनस्टिटिउसननि मोनसे आर्टिकल बादि मानसिफोरा चेलेन्ज खालामनो थांगासिनो दङ सुप्रिम कर्ट हाइ कर्टफोराव नाथाय बेवहाय मा जागोन मिथिया माने गोबाङानो बुंदों गोबां मुस्लिम मानसिफोरा बुंदों मा जे मुस्लिमफोरनि जि धोरोमारि बिथिं बेखौ सरकारा आखायदों आरो मुस्लिमफोरनि जि पावार बे वक्फ बर्डनि जि पावार बेखौ खमायनो नागिरदों सरकारा बेबायदि क्लेम आरो नाथाय मा जागोन फिउचारसो खिन्थागोन दासिम हादरगिरि द्रौपदी मुर्मु बिथांजोबो बेवहाय सिगनेचार होबाय डेट मिन्स बे मा जाबाय बिल जानानै गैला एक्ट जाबाय थेंक इउ